Aku menang ada. Aku menang ah. Dubai. Bekannya itu grup lain Simon. Nah. Dubai semua orang Arab. Arab Rupahi नोंथांमोनजों मोगा-मोगि नुजाथिफैनो हानानै बिराद गोजोननाय मोनदों आङो नोंथांमोनाबो जानांगौ गोजोननाय मोनदों नङा होमबा आरो बोथोराबो जिहेतु एसेबां मोजां ना गोलोमदों ना गोजांदों जों बर' माहारिया अमा जाग्राखा नालाय बारा गोजांखाया नङा होमबा बेखायनो जोङो दिनैहाय जा दिनैनि मोनाबिलि बेखौहाय जोङो दा बुरजा खुंलांगोन होननानै जिहेतु गोसोआवहाय साननानै फैखादों नोंथांमोनखौबो आङो हेफाजाब होफागोन होननानै आसा खालामबाय हेफाजाब होफागोन ना गिबियावनो आं बयनिसिमबो खर' गंगायनानै आंनि खुलुमनाय आंनि अननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय लोगोसे दिनैहाय आङो दिनैनि मेहेरगोनां मोनाबिलियाव नोंथांमोनजों मोसाफानो रंजाफानो आरो जिहेतु जोंहा मा स्पेशल डे दुर्गा फुजानि नोंथांमोना फुजाखौ नायनोसो बेवहाय जफैबाय ना फुजा नायालासिनो आंखौ नायनो फैबाय सिरिथार रावबो जेबो फैथारा नोंखौनो आब' साबायखर दा मा रायलायबावनो आंथ' नोंथांमोनखौ लोगो मोननानै बिराद माने मिनि हाले ओरैनोबाबो आंहा मिनिनाया एसे बाराखा नालाय ओंखायनो मोदोमा गुफुर नङा होमबा आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो जे मिनियोब्ला मा ओरैबायदि मिनिनाया मोनसे मोजां एक्सारसाइज नङा होमबा बे साननैसोनि जिउआव जोङो मा मिनि खुसि आलो गोजोन थानांगौनो मिथिखायो बयबो बेखायनो नोंथांमोनाबो मिनिनांगौ बे खेबसे गोबाङै आखाइ खबनानै मिनिनोसै बयबो रुपाहिनि माथुआ बारा गोसा नङा नामा माथो अडियेन्सआलाय एसेबां बुरजा दं माथुआनो सिरि बबा गोजासोलै बेसेबां जस बेखौसो होनो समायना ओरैबायदि समायना मोनसे नुथाय दायो नुबोनानै गावखौनो बिराद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे दिनैनि बे रुंसारि हेमन दैमारि गोसोखां जा हारिमु मोनाबिलि दिनैनि मेहेरगोनां खुंथाय बेवहाय आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय साफ्रोमबो नोंथांमोन रायजो राजाजों लोगोसे दिनैनि बे हारिमु मोनाबिलिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो लोगोसे गासै लोगो हमलांनाय सारमोन बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय दायो बारा गोबाव खालामना नामा मोसानोसै नामा डायलग होदो मोसा डायलग खिन्थु जों मोसायोबा नोंथांमोना बयबो रंजाखानांगौ दे दायो जोङो थिग माबानिहाय बयबो रंजागोन बाजागोन ना मा होनो अखा थंब्ले नायगोन आंबो नोंथांमोना अखा थंब्ले थाया बिदिब्ला दसे थानानै जोङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोसाफैनोसै गोजोन्थों